बे कमेन्टआ दासिमबो दानाखै दङ। बे आदा आलफ्रेडनि मैया रिलिज खालामनाय भिडिअ थांनानै नायहैब्लानो जाबाय, नोंथांमोना नुगोन। खुलुमबाय लोगोफोर, बेंलाय नार्जारी इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। आं आखायाबो मावबायसो दै मबाइल दैनाया। दा आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै ओरैबायदि भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना मिथिखागौ जोंनि बर'नि गेजेराव सोर इउटुबारा देरसिन जानानै दं। नोंथांमोननिला सोर दे? हायाबा आं बुंनानै होनोसै। बेनो जाबाय आलफ्रेड बसुमतारी। माने बाथ्राया जाबाय, जोंनि आदा आलफ्रेडना बे क'क्राझारनि रागाम प्रग्राम जानायावहाय एसे ट्राइबेल देखायनाय भिडिअ खालामदोंमोन। बे भिडिअनि सायाव बे मानसिया ओरैबायदि कमेन्ट होदोंना, माने नायथावै कमेन्ट। नोंथांमोना आं कमेन्टखौ देखायलांजोबगोन। आं कमेन्टखौ पेकआप खालामखादों, नोंथांमोना फरायलांनानै नायलांनो हागोन, नाथाय आं खुगाजों बुंनानै होनो हादोंले। माने बेबायदि मानसिखौ एक्सपर्ट खालामखानांगौ। एक्सपर्ट खालामाबा बांद्राय जालाङो। माने बे भिडिअआव बेफोरबायदि कमेन्ट होनायनि भिडिअ नामा? मोनसे गाज्रि भिडिअबा होजानो समायगौमोन। ओरैबायदि मोजां भिडिअ खालामदों जोंनि आलफ्रेड सारआ। बिथांमोना सापर्टसो खालामनांगौ। सापर्ट खालामनो नालागे माबा ओरैबायदि रायलायथावै, नोंजों आंजों बुंथावै बेफोरबायदि थांनानै कमेन्ट होयो आरो। माने आंबो बिराद दुखु मोनदों बेफोरबायदि कमेन्टखौ नुनानै। आरो गोबां मानसियानो बिथांखौ रायहैदों थांनानैहाय। बिथांमोननि कमेन्टखौ पिकआप खालामला। बिथांमोना मोजां बाथ्राजोंसो बेखौ बुजायहरदों। सोरजोंबा बुंजादों जाम्बा, सोरजोंबा बुंजादों लरग', सोरजोंबा बुंजादों आदुवा। दा मोजां मोनदोंसै बियो। आरो आंबोथ' एक्सपर्ट खालामखागोन। आं नायनो बाखायो बेबायदि कमेन्टखौ। बेनिखायनो आं सान्दों जोंनि बर' हारिनि गेजेरावबो इउटुबारफोरनि मादायाव टीम थानांसिगौ, इउटुब टीम। जेरै महाराष्ट्रआव दङ, दिल्लीयाव दङ, हारियानायाव दङ। बिथांमोननि गिदिर गिदिर इउटुब टीम दङ। नाथाय जोंनि बर'नि इउटुब टीम दंना गैया आं दासिमबो मिथिबावा बे खौरांखौ। बिथांमोना बे मुम्बाइ, हारियाना, दिल्ली बिसोरो गावसिनि इउटुब टीमनिफ्राय माबाफोर एबा रिएक्सन केसफोर जादोंब्ला बिसोर टीमानो लोगो नांनानै सर्ट खालामो। आरो बिसोरो प्रेंक भिडिअ, बिदिनो एक्सपर्ट भिडिअ, हेल्पिं भिडिअ बेफोरबायदि बानायो। बेफोरखौबो गासिबो गावसोरनो टीमानो हेन्डेल खालामजोबो। जोंनि बर'आवबो बेबायदि टीम थानांसिगौ आंनि साननाय बायदिला। नोंथांमोननि साननाय बायदिला माब्रै? कमेन्ट बक्सआव फोरमायहरनो हागोन। आंनि बायदिलाथ' पियर इउटुब टीम दानांसिगौ जोंनाबो। जुदि जोङो इउटुब टीम दानानैहाय मोनसे केसफोरखौ, मोनसे भाइराल भिडिअफोरखौ बिदि हेन्डेल खालामनो हानाय, पुलिसनिसिम दैथायहरलायनो हानाय बेबायदि जोङो टीम दानो हायोब्ला आंनि थाखाय जोबोद मोजां मोनगोन। आरो जोंनि बर'नि गेजेराव गोबां भिडिअ भाइराल जाबाय थानाय नुयो। नोंथांमोना बे भिडिअआ मानो भाइराल जायो? बे भाइराल खालामनो नागिरनाय मानसिखौ ओरैबायदि एक्सपर्ट भिडिअ खालामनांगौ, बे रुल्सखौ आङो लाबोजानो लुबैदों जोंनि बर'नि इउटुब टीमावहाय। मोनसे इउटुब टीम दानानै माने सोरबाया ओरैनो नेकेट पिक्सार लाबाय, सोरनावबा बिहरबाय, सोरबा मोजां मोनलायनानै सानैजों खेबलायबाय। बिदिनो खेबलायनानै उनावहाय नागारलायनाय जानोसै आरो मा खालामनोसै? भाइराल खालामनोसै। बे भाइराल खालामग्रानि सायावनो आङो नोंथांमोनखौ बुंदों, जुदि बेबायदि एक्सपर्ट खालामग्रा थायोब्ला, एक्सपर्ट भिडिअ, हेल्पिं भिडिअ बिदि खालामग्रा थायोब्ला बेबायदि भाइराल जानाय मा जानाया एसे खम जागोन बायदि मोनदां। नोंथांमोना मा सानो? कमेन्ट बक्सआव बुंहरब्लानो जाबाय। आंना नै दासो सिनैनो आंनि भिडिअआव पाब्लिकनि अननाय मोनाखै, बिनि थाखायनो जौगायाखै। आङो दासो गोरलैयैनो जौगानलाबो बेबायदिनो फिसा फिसौ बानायबाय थागोन। आरो नोंथांमोनाबो चेनेलखौ नायब्लाबो साबस्क्राइब खालामा नालाय, नायनानैल' थाङो आरो लाइकबो होआ, साबस्क्राइबबो खालामा। सोरबा सोरबायाथ' डाइरेक्ट भिडिअ फैग्रोमोना ओरै होखायो। बेफोरखौ आरो माथो बुंबावनो ना? हेल्प खालामलायनांगौ गावजों गाव, सापर्ट होलायनांगौ गावजों गाव, होमब्लासोना हारियाबो जौगागोन। जोंनि भिडिअ खालामनायनि गेजेरजों
गोजान गोजान जायगायाव जोंनि हारिखौ मिथिहोयो दा ट्राइबेल बर' होननानै नोंथांमोना बेफोरखौ साना खालि बे जोंनि बिटिआर एरिया आसाम एरियायावल' गिदिं गिदिं गावजों गाव बखिलायनाय बेफोरबायदिखौल' नोंथांमोना रोंगौसै नाथाय बे जेसेबांनाखि चेनेलफोर दङ बेखौहाय साबसक्राइब खालामनानै सापर्ट होनानै जौगाहोनानै गुबुन देशआवबो गोसारहोनांगौ बेफोरखौ नोंथांमोना सानाना बिनि थाखायनो जोंनि बर' हारिया जौगायाखै दासिमबो जुदि जोंनि बर'नि गेजेराव बेफोरबायदि गिदिर गिदिर चेनेल थायो सापर्ट खालामग्रा थायो अब्ला नाय जोंनि बर' हारिखौ बबे खनायाव मिथिथाबावगोन बबे कान्ट्रिनि बबे खनायाव मोनथिथाबावगोन नोंथांमोना साननानै नाय बे गोजान गोजान कान्ट्रिनि मानसिफ्राबो उमुक जायगायाव ओरैबायदि हारि दं उमुक जायगायाव ओरैबायदि जाथि दं बेफोरबायदि साननानैहाय जोंनि जायगायाव बैसोर बायदि मानसिफ्रा बेरायनो फैगोन नायदिंनो फैगोन ट्रेभेल खालामनो फैगोन अब्लासो मिथिबासो ओरैनोथ' जोंनि बर' हारिनि आइजोफोरनि ड्रेसआ मुंदांखाखा नोंथांमोना मिथिखागौ आं बारा गोलाव खोथा बुंला नोंथांमोना दासिमबो आंनि बेंग्लाय नार्जारि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैब्ला साबसक्राइब खालामनानै हो आरो बेबायदिनो जौगाहो मटिभेट मोनबाय थानायनि आरो भिडिअ बानायबाय थानो मोदोम गुदुं जानायनि बेबायदि साबसक्राइब लाइक कमेन्ट बेफोरबायदि फैबाय थाब्ला गोसोआ खुसि जायो भिडिअ खालामनो गोसो जायो नङाब्लाथ' गोग्लैसोना थाखायो उन्दुस्रिनाय बायदि मोनखायो देहाफोरखौनो भिडिअ बानायनानै रावनिबो अननाय मोनासै अब्ला डिमटिभेट जाखायो खालामनोनो बाखायो भिडिअखौनो थ' आं बेखिनिखौनो बुंबाय लोगोफोर दा आदा आफाफोरनि मोननैसो कमेन्ट गाज्रिखौथ' आं नोंथांमोननि सिगाङाव एक्सपर्ट खालामखाबाय थ' नोंथांमोना सुधरायना लादो बिथाङा मा होनो नोंथांमोना नायहैब्ला नुगोन भिडिअखौबो बे कमेन्टआ दासिमबो दानाखै दङ बे आदा आलफ्रेडनि मैया रिलिज खालामनाय भिडिअआव थांनानै नायहैब्लानो जाबाय नोंथांमोना नुगोन एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो बाय बाय